Tuibai Sikri Sotoromani Baishmi Takiridi Omo Aini Bishingo Tongo, Raidani Bishingo Tongo, Songbidan Bishingo Tongo, Netaman Bagi Kirinai, Jefrosung Edisi Elakasano, Sosto Topsin Bishingo, Afro Tripurani Bagoi, Sosto Topsin, Gray, Assam Nibagai Shimishi, Omo say 1984 Augusto, 23 তারিখে পার্লামেন্টও সংশোধন খাই ইমানকাই তাবুকাই সংবিধান ফ্লাং ফ্লাং মানই মানো যিনি ও দাবি রায়দানি বিসিঙ্গ দङ অমনি বাগैতে जों मुसुरनाय आं थाइसिंग अर आजबतुकि सुरिमानि वाबिता फाइजोदों हुमाय किसा खेरा खारा लायै थांगा औ ए हाक्सल देस खोनाहरु खेरा खेरा कप न लगरिग्ला जों फानसा बाक्सा मा दंनाय कखाय अमसे जों आइपिएफ नि हाय त्रिपुरालेण्ड राज्य नि दाबि गृयै केबायबाय जों कुसुमया कोनो पलिटिकल पार्टी बाय थांया जों थांया उंया हकाय जों बायथां केबाय कुसुमया वयनो कोनो पलिटिकल पार्टी बाय थांया वयनो जों सिनि क्लायै फायनाय निर्वाचन जों पासानाय थाइसिंगानि ताखौ कक्रा सायफाखा जों 35 टा पासा खालकाय 31 टा माननाय चंदीपुर हाय ओ जनरल सीटो हिंदुस्तानी जोंहाय जे एसटी हिंजानाय एससी हिंजानाय आरो 19,000 दङ 46,000 बिसिं 19,000 हिंदुस्तानी आबनि बिसिं 8,000 चिनि बरफ आबनि बिसिं 12,000 मुगली रक ताई बरफ रक ताई 2,000 ताई बरफ रक चिन फाइसिं चोरो ताई चोरै दङ नायनायबारि जों जनरल सीटो जों पाइनाय जनरल सीटो जों पाइनाय आबनि बागै ताखुरो बुखुरो जों आयदा सिखारनाय दिमान्ड जों जाकारिया अबचिनि समाय मानिया साक जे पार्टी रिया नाय जों केबाय थांया जों बायथां आइ हिब्रा मथा सिबि क्लायै जों लोगोसभा फायनाय गैया त्रिपुरालेण्ड मानिया साक जों अ लोगोसभा खायथांनाय अबचिनि समाय अबचिनि गुवाहाटी समाय अबत्रिपुरा मथानि समाय अबत्रिपुरा सारकनि समाय तामहैबा जों जिनि सिनिमु जिनि हा जिनि बेबा न जों टिभिवै जों गमरै माया अकत गोमान सुगै जों जिनि कबा जों बासाय दंना नालाय जों फानसा दंना नालाय बग्रानि ककनि बिसिङाव जों दंना नालाय बेबागो जों बिमा दंनाय जिनि समाय जिनि लामा जिनि मानथाय जिनि दाबि जिनि सामथाय जिनि मानथाय जों जे फारांगि सामानि जों मा दंनाय जों फानसा बाक्सा मा दंनाय जे बर' दाबो त्रिपुरा थाव फायाखौ गणमुक्ति परिषद दंखौ सिपिआइएम दंखौ बिजेपि दंखौ कांग्रेस दंखौ तृणमूल कांग्रेस दंखौ बेबाग बर'नि खारिथिनि गबखौ बैसे हिंदुस्तानी रथिनर फायदो ताई आदिवासी र फायदो ताई बर' र फायदो मुगली र फायदो जिनि त्रिपुरा सारकनै तामनै हासालायनाय जे बर' दाबो फायाखौ जोंनि गबखौ बर'नि थानि जों कुनु असमनि बिरुद्धया कुनु धर्मनि बिरुद्धया कुनु बरफनि बिरुद्धया अबनि बागै दिनै महाराजा प्रदुत किशोर मणिको साव फाइबायदि जों त्रिपुरालेण्ड गैया त्रिपुरालेण्ड मानथाय जत बसंनो अहाव दंनाय अहानि बिसिङाव जे बर' दंनाय दाबो दङ उलुबो दंनाय निबो साव आबनोसे जोंनि हारमानि जों कुनु जाति गोष्ठी धर्मनि बिरुद्धया जोंनि मानथाय जोंनि गमरियाथाय संविधान दंनाय मानै अबसे जों माननो नांनाय गोबां मा